आंथ' दावहारुसो खाम्फाखौ चेलेन्ज खालामो बिथाङा एमपि गेलेगोननो मस्ट वेलकाम हाया फानजोबथोंसै हाग्रामायाबो हा फानगासिनो दं एमपि गेलेनो आंथ' हाग्रामानि खाम्फानि जेसेबां हा फैयो लोगो लोगो एप्रुभ खालामखायो फानथों दाखालि फानिराम बिथाङाबो मा 17 बोसोर बुंबाय थायोब्रा होननानै एसेमब्लियाव बुंदों आसलथे बिथांमोना लाजिनांगौ मानोना खाम्फाया 15 बोसोर डेपुटि चिफ जादों 2 बोसोर EM जादों खाम्फानि जायगायावनो नैबेवहाय मोनथाम गामिया दिनैसिम जुरिब जायाखै जाय जायगायावहाय खाम्फानि बिफा आयंआ बेयाव जोनोम जानानै बेयावनो रुंसारि जालांबाय जेम्सआथ' निसिमानि EM मोन 2008आव खाम्फाया जादों सेकेन्ड बस BPFनि माने बिथाङा कौरब पान्डबनि दावहायाव पानिपतनि दावहायाव दावहा नांनो थांदोंमोन बिसिनि नामावबो फिसालानि नामावबो फिसाजोनि नामावबो गावनि नामावबो आयुवाय न' लायोमोन उल्थां फाल्थां खेमसि हायोमोन जों बिदि खालामालासिनो मावनायनि खेमसिखौसो हादों माने लाजिनाय मोनदों बाथ्रा बर' समाजाव मोनसे बाथ्रा दं दिनैनि जुगाव बिथांमोनखौ गोदान मुगानि दायना होननानै बुंगोन दायनाथ' गैया नालाय लेखा गोरों दायना बे लेखा गोरों दायनाफ्रा क्रिटिक्स होननाय बुस्थुखौ एक्सेप्ट खालामनो हाया क्रिटिसाइज जाय मानसिया जाय पार्टिया क्रिटिसाइजखौ एक्सेप्ट खालामनो हाया बियो समाजनि जानानै मावनो हाया दाखालि फानिराम बिथाङाबो मा 17 बोसोर बुंबाय थायोब्रा होननानै एसेमब्लियाव बुंदों आसलथे बिथांमोना लाजिनांगौ मानोना खाम्फाया 15 बोसोर डेपुटि चिफ जादों 2 बोसोर EM जादों खाम्फानि जायगायावनो नैबेवहाय मोनथाम गामिया दिनैसिम जुरिब जायाखै जाय जायगायावहाय खाम्फानि बिफा आयंआ बेयाव जोनोम जानानै बेयावनो रुंसारि जालांबाय बे जायगानि हाखौ बिथांमोना दिनै जुरिब खालामाखै जोङो बे 16 तारिखनि गेजेराव बिनि सिगां 16 तारिखनि सिगां जोङो रानिखाथा नर्थ रानिखाथा मा गामि मोनथाय मोनथाम गामि बे गामिनि रायजोफोरनो जोङो हाखौ सुनानै जोङो गथायना होनो नागिरदों बेफोर जोंनि मोनफा एचिभमेन्ट बेखौ बुंबा लाजिनाय मोनगोन आरो खाम्फाखौनो रायखांबावनोसै आं खाम्फा होन जेम्स होन बिथांमोना जेम्सआथ' निसिमानि EM मोन 2008आव खाम्फाया जादों सेकेन्ड बस BPFनि माने बिथाङा जेब्ला कौरब पान्डबनि दावहायाव पानिपतनि दावहायाव दावहा नांनो थांदोंमोन अर्जुननि रौरोथोन हमग्राया सोरमोन मिथिगौ कृष्ण नङामोन होनबा कृष्णजों अर्जुनजों जेरै खालामनानै प्रजेक्ट खालामनानै इस्टिमेट खालामनानै पलिसि खालामनानै दावहानि गासैबो स्ट्रेटेजिखौ लानानै जेरै पानिपतनि दावहाखौ मावदोंमोन खाम्फाजों हाग्रामाजोंनो अर्जुन आरो कृष्ण जानानै बर'लेण्डखौ दैदेनबोदोंमोन आरो बिथांमोनानो जेरै कुरु बंस'खौ धंस' खालामदोंमोन चन्दनमोनजों लोगोसे खाम्फा आरो जोंना हाग्रामाया बर' बंस'खौ धंस' खालामनो नागिरदोंमोन गोबां जाहोन दं आंनाव A to Z रेकर्ड दंजोबो बुंनांगौ जायोबा जों बुंगोन MP इलेक्सननि सिगां दा बुंथ'वा दा मोनसे खोन्थाखौ आं बुंनो नागिरदों खाम्फाया लाजिनांगौ 17 बोसोराव मा मावदों होनबा जोंना फानिरामा लाजिनांगौ 17 बोसोराव मा मावदों होनबा जेम्सआ लाजिनांगौ मानोना 2008आव 2045 मायथाइयावनो रायजो जाबोनाय बर' गामि राङि जराखौ 2008आव बिसोरो फरेस्टआव हाखौ सोफिनबावदों नेसनेल पार्कआव जायनिफ्राय दा बर' गामिया दा होखारजाजोबसिगोन इलेक्सन खालामनानै दा बेखौ बुंबा लाजियो मानो 17 बोसोर रायखांदों होननानै 1964 मायथाइयाव मियादि फात्ता गोनां ननके काहितमा होननाय मोनसे हालाम मोनसे VCDC जेरावहाय 4000निख्रुइबो बांसिन न'खरा रायजो जागासिनो दङ बिसोरनि हाखौ 64 मायथाइनि मियादि फात्ता हाखौनो 2008 मायथाइयाव नेसनेल पार्कआव सोदों हाजार पइन्ट दं जोंनाव बिथांमोनखौ जों जुदि कुरु बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रा होननानै बुङोब्ला बर' बंस'खौ डिस्ट्रय खालामग्रायानो जादों BPF जायनि जाहोनाव जों 17 बोसोरखौ रायखांनो गोनां जायो जेरै कुरु बंस' होनोब्ला जोङो पानिपतनि दावहाखौ रायखांनो गोनां जायो सार मोनसे कुइसन सार एगेन्स्ट पार्टिफ्रा गोबां दिनै बे UPPR सरकारखौ खामानि मावाखै होनना बुंबाय थादों बेखायनोथ' आं खिथा होदों थारमाने बिथांमोना
फिथा हायाबा बोरैबा मोनो नालाय आगोलथ' बिसोरो MGN रेगानि खामानिखौ फिथा हायोमोन। गंसे न'खौनो उल्थां फाल्थां खालामनानै बिसिनि नामावबो फिसालानि नामावबो फिसाजोनि नामावबो गावनि नामावबो आयुवाय न' लायोमोन उल्थां फाल्थां खेमसि हायोमोन। जों बिदि खालामालासिनो मावनायनि खेमसिखौसो होदों। नेक्स्ट टाइमाव उमुगा देरहानाय नङा होनना बुंबाय थायो। फैथोंसै आंथ' दावहारुसो खाम्फाखौ चेलेन्ज खालामो बिथाङा MP गेलेगोननो मस्ट वेलकाम। हाया फानजोबथोंसै हाग्रामायाबो हा फानगासिनो दं MP गेलेनो। आंथ' हाग्रामानि खाम्फानि जेसेबां हा फैयो लोगो लोगो एप्रुभ खालामखायो।